बायदि थांगोन आरो फैगोन बेहाय नोंहा बुंनांगौ जेबो गैया साला नोंनि थाखायनो जों एफाग्राब खारनानै थाबोनांदों आदा आदा बिसोरो जोंखौ होसोदों ओइ लाजियो नामा बिनानाव समाफोर गैदावनो नोंलाय मा खोनाखो नों फिसा थार बाथ्राखौ मानो बुङा हाजिरा मुजिरा मावनानै बन फाननानैसो आं फिसाजोखौ फोरोंदों उइथ्र' खालामाब्ला दिनै नों फैयामोनबा आंनि लाइफखौ बरबाद खालामबायमोन बियो मोजां मोनलायना